मैं जमीन तू आसमां मैं दाग हूँ तू चांद सा हाय गाइस नोंथाङाबो बेबायदि जुदि भिडिअ बानायनो गोसो दं अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो नोंथाङा बे भिडिअखौ माबोरै बानायनो गासैबो डिटेल्स मोनजोबगोन आरो गासैखौबो सिखायना लानो हागोन। जुदि आंहा बेफोरबायदि भिडिअ बानायनाय टिउटरियेल होनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाखाबाय। स' भिडिअखौ मोनसे इन्ट्र'नि उनाव नायलांदो फै। उनाव नोंथाङा बेखौ लगइन खालामनांगोन आइडि लानानै। स' लगइनखौथ' नोंथांमोना माबोरै खालामो बेखौ मिथिखाबाय जानांगौ, बेनिखायनो आं लगइन खालामनानै देखायनो हाला, डाइरेक्ट अपेन खालामनानै नोंथांमोना देखायनोसै। स' बिनि उनाव नैबेयाव क्लिक खालाम सानैयाव, बिनिफ्राय बिदि इन्टारफेस होगोन। बिदि इन्टारफेस होबाथाय नोंथाङा जायखिजाया मोनसे सिलेक्ट खालाम। निउ रिलिज, गोदान रिलिज जानाय सल' नांगौबा नोंथांनो निउ रिलिजाव क्लिक खालाम, अब्लानो मोनगोन। बिनि उनाव नै बिदि इन्टारफेस होगोन। बिदि इन्टारफेस होबाथाय नोंथाङा जुदि बेलेग नागिरबावनो गोसोबा सायाव स्क्रल आप खालाम, नङाबा स्क्रल डाउन खालाम, अब्लानो मोनगोन। आं बेयाव लाइक होनो बावदों, भिडिअखौ लाइक होनानै ला नोंथाङा, अब्ला भिडिअखौ समायनासिन नुगोन। मानो होनना बुङोब्ला बेयाव मडिफाइड रखम जागोन मोनसे, आरो इन्सटाग्रामनिबो लग' मोनसे फैबावगोन नोंथांनियाव लाइक होबाथाय। बेखौ नोंथाङा स्क्रिन रेकर्डिं खालामनाय समाव डाटाखौ अन खालामनानै ला, अब्लासो बियो मोजाङै वर्क खालामगोन, नङाबा खालामनाय नङा। स' दाना जों थांसै काइनमास्टाराव फै। काइनमास्टाराव थांनानै नैबे गेजेरनियाव क्लिक खालाम। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा जायखिजाया 16:9 एबा 9:16 एबा 1.1 खौबो लाजायो। जायखिजाया नोंथाङा जि गोसो बेखौनो ला। आं दा नोंथांमोननो पर्ट्रेट मडआव देखायनो नागिरदों। 9:16 लाबा मोजां जायो नोंथांमोना लाइक एप एबा टिकटकफोराव आपल'ड होनोबा, स्टेटास बानायनो थाखाय। बेनि उनाव बै मिडियायाव थुनानै स्क्रिन रेकर्डिं फाइलनिफ्राय बै भिडिअखौ नागिरनानै ला। बेनि उनाव सिलेक्ट खालाम। सिलेक्ट खालामखांनायनि उनाव बै टिक मार्क थानायाव टिक मार्कआव क्लिक खालामनानै हो, अब्लानिया बे भिडिअआ सिलेक्ट जाबाय। सिलेक्ट जाखांनानै नोंथाङा नैबे भिडिअनि लेयाराव क्लिक खालाम। बेनि उनाव नैबेयाव बेयाव थुखांनानै बै इकुवेल नुदोंना, बे इकुवेलाव थुनानै नोंथाङा बेखौ पिन्च खालामनानै जुम खालामनानै हो। क्रप खालामनोबाबो क्रप खालामजागोन, खिन्थु आं जुम खालामनानै देखायबाय नोंथांमोननो। जुम खालामनानै लाबा मोजांसिन जागोन, मानो होनना बुङोब्ला जेखैबो समान जानानै थागोन। स' क्रप खालामबाथाय एसे गोलाव गुसुं जानो हागौ, बेखायनो बुंबाय आं। बिनि उनाव नोंथाङा नैबे एडजास्टमेन्टआव थांनानै लास्टनिखौ फुल खालामनानै हो। फुल खालामनानै अके खालाम। बेयाव ओमफ्राय लिरिक्सआथ' थाखाबाय। सङाथ' स्क्रिन रेकर्डिंसो नालाय मोजां खोनानाय नङा, बेनिखायनो बे सल'खौ नोंथाङा इउटुबनिफ्राय डाउनलड खालामनानै ला। बेनि उनाव सल'खौ बेयाव एड खालामनो थाखाय नोंथाङा अडिअ'आव थांदो। अडिअ'आव थांनायनि उनाव फल्डाराव क्लिक खालाम। बेनिफ्राय नोंथाङा जि एपजों डाउनलड खालामदोंमोन बे एपआव थां। स्नेपटुब बा सिनेटिउब अडिअ', आं स्नेपटुबजों डाउनलड खालामदों, बेनिखायनो स्नेपटुब फल्डाराव दङ। स' बेयाव सिलेक्ट खालामनानै लाबाय। सिलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा बे सल'खौ एडजास्ट खालामनानै क्रप खालामदो, लिरिक्सजों मिलायनानै बेबायदि। बेनिफ्राय बरियासे सेट खालामनानै होदो। खोनासंनायना बानायबानो जाबाय नोंथाङा। बेनि उनाव बेयाव PNG एड खालामनो थाखाय लेयाराव क्लिक खालाम। बेनि उनाव मिडियायाव थांनानै नोंथाङा जि फाइलाव PNG खौ दोनदों डाउनलड खालामनानै, बे फाइलनिफ्राय नोंथाङा सिलेक्ट खालामनानै ला। नैबे PNG खौ एड खालाम। नोंथांनो जुदि बे PNG खौ नांगौब्ला आंनो कमेन्ट खालामनानै खिन्थाहर, अब्लानो आंनि बे टेलिग्राम चेनेलाव नोंथांनो होगोन। नोंथाङा जुदि आंनि टेलिग्राम चेनेलाव जइन जायाखैबा जइन जाहैदो। लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जाबाय आं गाहायाव, नोंथाङा बेयावनो मोनगोन। आंहा वेबसाइट गैया नालाय, स' आं टेलिग्राम चेनेलावनो होखानांगोन, नङाब्ला उपाय गैया। उनाव वेबसाइट खुलिबा नोंथांमोननो वेबसाइटनि लिंकखौ प्रभाइड खालामनानै होखागोन आं। स' दासान्दि नोंथाङा टेलिग्राम चेनेलाव जइन जानानै थाथ'दो। बेयावनो नोंथाङा आंनि PNG, आं मा PNG इउज खालामो बेखौ नोंथाङा मोननो हागोन। बेखौ बरियानो बेयाव सेट खालामनानै लादो। बेनि उनाव फुल खालामनानै हो, एखेबारे भिडिअजों लोगोसे जोबजासिम। बेनि उनाव आरो जुदि नोंथाङा मोनसे खालामनोबा आरोबाव मिडियायाव थांदो। मिडियायाव थांनानै
ओमफ्राय आरो लेयाराव थांबावदो नोंथाङा लाइट इफेक्ट होनो गोसो दंब्ला बेनि उनाव मिडियाव थांदो बेखौबो डाउनलड खालामनानै ला जायखिजाया क्रोम ब्राउजारफोरावबाबो मोनगोन नोंथाङा जुदि बेफोरबायदि लाइट नांगौबा आरो नागिरना मोनाबा आं टेलिग्राम चेनेलावनो जइन जानांगोन नोंथाङा उपाय गैया स' बेखौबो फुल खालामनानै लादो फुल खालामखांनायनि उनाव ब्लेन्डिं मडआव थां ब्लेन्डिं मडआव थांनायनि उनाव स्क्रिन खालामनानै ला स्क्रिन खालामखांनायनि उनाव बेखौ फुल खालामनानै हो भिडिअजों लोगोसे बिनि उनाव टिक मार्कआव क्लिक खालाम अके होनानै ओमफ्राय नायदो भिडिअखौ जोंनिया बे लाइट इफेक्टखौबो नोंथांनो जुदि गोलाव नांबावगौबा दुप्लिकेट खालामनानै गोलाव खालामनानै लानो हागोन जोबजासिम नङाबा बेयो 30 ना मा सेकेन्डल' दं नालाय स' बेनिखायनो भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर जुदि नायनानै मोजां मोनदों लाइक खालामदो लोगोफोरजों शेयार खालामदो कमेन्ट खालामदो भिडिअआ माबोरै जाखो आरो गासैबो एप्लिकेशननि लिंकखौ आं गाहायाव डिसक्रिपसनाव होखागोन थ' भिडिअखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसेनो बेल आइकनखौबो क्लिक खालाम जाहाथे गोदान नटिफिकेसन नोंथाङा आवगायावनो मोनहैयो